Praise the Lord, hallelujah. इसोरनि बाख्नाय जानाय जाथों अनजाग्रा प्रियफोर मोनसे बिसेस टपिकआव दिनै बाथ्राखौ सावरायनो होननानै आङो फैदों। बे जाहैबाय जों गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरनि गोसोआव मोनसे सोंलु दं जाहैबाय। बे सोंलुआनो जाहैबाय सासे मानसिया जेब्ला थैयो, थैना थांनाय जिथु आत्मा दङ, बे आत्माया गोथाङै थानाय सुबुंनियाव फैनो हायो नामा? गोथाङै थानाय सुबुंनियाव फैयो नामा? माबा मोनसे उसुबिदा खालामफैयो नामा? दिगदार खालामफैयो नामा? सिगिफैयो नामा? बेबायदि गोसोआव मोनसे सोंलु दङ। गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरनि गोसोआव बे सोंलुआ दङ आरो जायनि जाहोनाव बिथांमोना गोबां समाव आंनियाव बे बाथ्राखौ सोङो जे थैना थांनाय जिथु जिउ दङ, बै जिउआ फैफिननानै सोरनियावबा हाबफैनो हायो नामा? सोरनियावबा थानो हायो नामा? सोरजोंबा रायज्लायफैनो हायो नामा? बेबायदि होननानै गोबाङानो सोङो। अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बे जोंनि लागै गोबां गोनांथिथार सोंलु आरो गोबां गोसोआव थानाय मोनसे मेजर इस्यु। दा बेयावहाय जों बे बिषयाव दिनै बाथ्राखौ सावरायगोन। दा बेयावहाय बेफोर गासै बाथ्रा सोंलुनि फिननायखौ मोनथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन जों साफ्रोमबो रोखा जायो थारैनो थैना थांनाय जिउआ जोंनियाव फैनानै सोरखौबा एदावफैयो नामा, सोरखौबा दिगदार खालामफैयो नामा, बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ जों रोखा जानो हागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो सोमोनांथावखौ खोनासंबाय थानो थाखाय सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामगोन। दे अब्ला दिनैनि जिथु सावरायनांगौ बाथ्रा, बे बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। बाथ्राखौ मोनसे सल'नि गेजेरजों जागायजेनलांनो हास्थायदों। बेनो जाहैबाय बिनु मुंनि सासे बेक्ति दङमोन। बिथाङा हरखाबैनो थैनानै थांबाय आरो बिथांनि नसुंसेयारिफोर, बिथांनि जिथु लोगोफोर दङमोन, बिथांजों लोगोसे गोबां थाफानाय, बिनि थैना थांनायनि उनाव बिसोरो बै बिनुखौ लोगो मोनदों। हरनि समाव बिनुआ दरजा बुफैदोंनो। हरनि समाव बिनुआ सोरजोंबा रायज्लायफैदोंनो, गाबज्रिफैदोंनो, आमुखि आमुखि आमुखा होननानै। बेफोरबायदि अनजाग्रा प्रियफोर जोंनि गेजेराव गोबां जायो, नङा होमब्ला? सोरबा सासे ख्रिस्टियान सुबुङा थैनानै थाङोब्ला बिनि महरफोरा सोरजोंबा नुजाफैयो, सोरजोंबा दरजा नारफैयो, सोरबा राव होफैयो। बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनो। अनजाग्रा प्रियफ्रा, थारैनो बाइबेलालाय बे बिषयाव माथो बुङो? जोङो दिनै बेखौ मोनफा मोनफा नायगोन। दा बेयावहाय गोसो होनानै नायलांगोन थारैनो बाइबेला माथो बुङो। जों जिहेतु साननानै दं, जों जिहेतु गोसोआव साननानै लाबाय थायो जे आमुखाया थैनो थांखांनानैबो आंजों लोगो हमफैदों, आंखौ माथो होफैदों, आंखौ फोजाफैदों, आंखौ सिगिफैदों, दरजा नारफैदों, दरजा बुफैदों, आंनि मोदोमावनो नांफैदों, गुसु बार फैदों, बायदि बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनो। दा बेयावहाय दिनैनि बाथ्राया गोबां गोनांथिथार। इसोरनि बोसोनालाय जोंखौ माखौथो बुंदों? जोङो बेबायदिनो गोथै फोथायनायफोर बायदि थाबाय थानांगौ, गोसोआव साननानैल' थाबाय थानांगौ, ना जोङो रोखा जानो नांगौ? नोंथाङा जुदि सानोब्ला रोखा जानांगौ होननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाखाथारगोन। दे अब्ला सेथि बाथ्रा, वेयर डाज द स्पिरिट गो आफ्टार डेथ? थैनायनि उनाव जोंनि आत्माया बहा थाङो? मृत्यु के बाद आत्मा कहा जाती है? थैनायनि उनाव जोंनि आत्माया बहा थांमारो? गोबां ख्रिस्टियानफोरा गोनो गोथो दङ जानांगौ बे बिषयाव। गोबां फोथायारि, गुबुन गुबुन फोथायनायफोरनियाथ' गुबुन गुबुन बाथ्राफोर बुङो, बेखौ आं बुंनो नागिराखै। नाथाय जोंनि गेजेरावनो गोबां बाथ्राफोर बुंग्राफोर दङ। नाथाय अनजाग्राफोर, बाइबेला जोंखौ मा बुङो? दिनै बाइबेला जोंखौ फोरोङो जे थैनायनि उनाव इमिडियेटलि जोंनि आत्माया इसोरनि साखाथियाव सहैयो बिसारनि थाखाय। बे बिषयाव इसोरनि बोसोन इब्रायारि 9:27 सिरिया बेबायदि बुङो, साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। देट मिन्स मा फोरमायदों बियो? जेब्ला सासे मानसिया थैनानै थाङो, बे आत्माया बहा सहैयोनो? इसोरजों लोगोसे इसोरनि साखाथियाव बिसारनि थाखाय सहैयो। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय बे बिसारा माब्ला जागोन बेखौ बेयाव समखौ होआखै, समखौ दोनाखै। नाथाय जोंनि आत्माया बिसारनि थाखाय सहैयो होननानै जोंखौ रोखायै मोनथिहोदों। देट मिन्स थैनायनि उनाव जोंनि जिथु आत्मा दङ, बे आत्माया बहाबा बुहुमाव थानानै सोरनियावबा फैफिननायनि, सोरखौबा सिगिफैनायनि, सोरजोंबा थांनायनि, नुजानायनि बेबायदि खाबु गैया। इमिडियेटलि आफ्टार डेथ, थैनायनि उनावनो लोगो लोगोनो जोंनि आत्माया इसोरजों लोगोसे न्यायनि थाखाय, न्याय बिसारनि थाखाय सहैयो। जोङो नायनि नैथि बाथ्रा, आर ग'स्ट रियेल? व्हाट डाज द बाइबेल से? थारैनो भुतआ सैथो ने? आरो बे बिषयाव बाइबेला मा बुङो? भूत प्रेत की सच्चाई और बाइबेल की चेतावनी। जोङो बे बिषयाव बाथ्राखौ नायगोन। माखासे सुबुंफोर दङ, माखासेफोर सुबुंफोरा बेबायदि बुङो जे मानसिनि आत्माया
एबा मानसिया थैनायनि उनाव जिथु आत्मा दङ बे आत्माया भुट प्रेत जायो, भुट जायो, मोदाय जायो होननानै गोबाङा बुङो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुङाखै। इसोरनि बोसोना बेखौसो बुंदों जे जोङो थैनायनि उनाव जोंनि आत्माया बहा सहैयो? बे जाहैबाय इसोरजों लोगोसे इसोरनियाव मानि थाखाय? बिसारनि थाखाय सहैयो, बेखौसो जोंखौ मोनथिहोदों। बे बिसयाव इसोरनि बोसोन उपदेशगिरि 12:7 सिरिया बेबायदि रोखायै बुङो, मानसिनि मोदोमा फिरथिमिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु जिउ, बे जिउखौ जोंनो सोर होदों? बे जाहैबाय जोंनि जिउनि बिगोमाया सोर? इसोर। जोंनि मोदोमा हानिफ्राय लानाय जादों, दा बेयावहाय जोंनि मोदोमा हायाव थालांगोन। नाथाय जोंनि जिथु आत्मा, जिथु जिउ दङ, बे जिउआ इसोरजों लोगोसे थाहैयो। जोंनि बुहुमाव थानानै भुट प्रेत जानाय, मोदाय जानाय, सोरखौबा सिगिफैनाय, बे माब्लाबाबो जाया। मानोना जोंनि जिउआ इमिडियेट थैनाय लोगो लोगोनो जोंनि जिउआ बहा थाहैयोनो? इसोरजों लोगोसे सहैयो। नाथाय गोबां समाव गोबां मानसिफ्रा साननानै लायो जे दाखालि बावै थैनाय आमुखिया आंखौ सिगिफैदोंमोन, बिनि आत्माया फैदोंमोन, बिनि महरा फैदोंमोन, बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, माब्लाबाबो बे बाथ्राखौ दा फोथाय, बे नंखाय। नाथाय सैतान, मोदायासो माब्लाबा बैनि मुं लानानै, महर लानानै नोंथांखौ आंखौ सिगिफैगोन। नाथाय जोंनि इसोरनिफ्राय मोननाय जिथु जिउ, आत्मा, बे आत्माया थैनायनि उनावनो इसोरजों लोगोसेसो थाहैयो। बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिनानै लागोन अनजाग्रा प्रियफोर। सोरबा सासे सुबुङा थैखांनायनि उनाव सोरबा व्यक्तिखौ सोरबा सिगिदोंब्ला, नुदोंब्ला, नुजादोंब्ला, बै थैनायनि मुं लानानै बियो इसोरनिफ्राय फैनाय जिथु आत्मा, जोंनि जिथु जिउ, बे आत्माया नङा। बे जाहैबाय गाज्रि जिउ, जायखौ जों भुत होननानै बुङो, सैतान होननानै बुङो, लुसिफार होननानै बुङो। बैसोरनि गासै हान्जाफोरासो बे गासै खामानिखौ मावो, नोंथांखौ सिगिनो, आंखौ सिगिनो, जोंनि फोथायनायखौ लोरबां खालामनो, जोंनि फोथायनायखौ नस्थ' खालामनो थाखाय, उल्थां फाल्थां खालामनो थाखाय बिसोरसो खामानिखौ मावो। बेनिखायनोथ' बे सैतानखौ इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों 2 करन्थियारि 11:14 सिरियाव, बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा, मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आर्फबादि दिन्थिफ्लानो हागौ। नङा होमब्ला? जों नुबाय दा माबायदि सैताना मा खामानि मावनो हागौ। सैतानाबो गावखौ नंगौ बायदि दिन्थिफ्लानो हागौ। नोंथांनि न'खरनि सोरबा थैना थांदों, बै थैना थांनाय व्यक्ति जानानै फैनो हागौ। नोंनि अनजाग्रा जायफोरा थैनानै थांदों बिसोरनि मुं लाफैनानै सैताना फैनो हागौ। सैताना बेबायदि दिन्थिफ्लानो हागौ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, साबधान जागोन। सैताना नोंथांजों लोगोसे नुजागोन, आमुखानि मुं लानानै, आमुखिनि मुं लानानै, सोरनिबा बिमानि मुं लानानै, बिमादैनि मुं लानानै, न'खरनि परियालनि मुं लानानै। नाथाय इसोरजों मोननाय जिथु आत्मा, जिथु जिउ दङ, बे जिउआ माब्लाबाबो फैफिना, रावजोंबो रायज्लायफैया। दे दानाब्ला जोङो थामथि बाथ्रा नायदिनि। बे थामथि बाथ्रायाव जाहैबाय मोनसे सोंलु दङ। बे सोंलुआनो जाहैबाय, क्या आत्मा पुनर्जन्म ले सकती है? मा आत्माया नैथि खेबनि थाखाय जोनोम लानो हायो ना? नैथि जोनोम जाफिनो ना? Can the spirit reincarnate in another body? अनजाग्रा प्रियफोर, बे बिसयाव गुबुन गुबुन धोरोमनि फोथायारिफोरा गुबुन गुबुन धोरोमनि बाथ्राखौ बुङो, गाव गावनि धोरोमनि बाथ्राखौ। बिथांमोननि बायदिब्ला सासे मानसिनि आत्माया गोदान जोनोम लानो हायो, गोदान जिउखौ मोनफिनो, रिइनकार्नेट जायो, बेखौ बिथांमोना फोथायो। नाथाय बे बिसयाव बाइबेला, जोंनि गोथार बाइबेला बे बाथ्राखौ नाकस खालामो। जोंनि गोथार बाइबेला बेखौ एक्सेप्ट खालामा। इसोरनि बोसोन बायदिब्ला बेबायदिसो बुंदों। नायदो, जेराव जोङो लुकासनि 16:22 जोङो मोनसे जारिमिन मोननो हायो। बेयावहाय सासे धोनि मानसि आरो बेरामि लाजारनि बाथ्राखौ मोननो हायो। बिसोर सानैबो थैदोंमोन, बिसोर सानैबो थैबाय। थैनायनि उनाव धोनि मानसिया नरक रायजोआव सहैदों आरो बेरामि लाजारा अब्राहामजों जिरायहैनो सोरगोआव मोनदों। जों बे बाथ्राखौ मोनथिनो हायो। थैनायनि उनाव बिसोरनि आत्माया बहा सहैदों? सासेनिया नरकआव सहैदों, सासेनिया अब्राहामजों लोगोसे सहैदों। बेनि माने मा? जोंनि जिथु आत्मा दङ, बे आत्माया रिइनकार्नेसननि थाखाय, फिन पुनर्जन्म जाफिननो थाखाय, जोनोम मोनफिननो थाखाय बुहुमाव थालाङा। जों बे बाथ्राखौ मोनथिनो मोनो। बे लाजार आरो धोनि व्यक्तिनि जिथु जारिमिन दङ, जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बे जारिमिनखौ, बे बाथ्रानि गेजेरजों जोङो बे बाथ्राखौ मोनथिनो हायो जे रिइनकार्नेसन, फिन जोनोम जाफिननायनि बाथ्रायाबो नंखाय एबा नङा। बेखौ बाइबेला जोंनो फोरोङाखै। ब्रैथि बाथ्रा जोङो नायदिनि। बे जाहैबाय, थैना थांनायनि उनावबो जोंनि ख्रिस्टियान मानसिफोराबो बै गोथै आत्माजों माखासे मानसिफोरा रायज्लायनो मोनोनो होननानै गोबांफोरा फोथायो एबा बुङो।
दा बेयावहाय बे बिषयाव ब्रैथि बाथ्रायाव जों बेखौनो नायगोन आत्माओं से संपर्क करने की बाइबल में मनाही द बाइबल वार्न्स अगेंस्ट कम्युनिकेटिंग विथ स्पिरिट आत्माजों कम्युनिकेट खालामनाय आत्माजों रायज्लायनायखौ बाइबेला कमप्लिटलि बाधा होदों That is wrong बियो नंखाय होननानै कमप्लिटलि बाधा होखादों दा जोङो नुनो मोनो सरासनस्रायै गोबां मानसिफ्रा अजाफोरनियाव थांनानै बहाबा आलादा रोखोमनि मानसिफोरजों थांनानै जायफोरा आत्माजों रायज्लायनो हायो होननानै गावखौ बुङो बिसोरनियाव थांनानै सोरबा रायज्लायहैयो आरो बेथ' बाथो थांनानै रायज्लायनाया बाथो नाथाय गावनि न'आवनो सोरबा थैना थाङोब्ला बियो आंजों रायज्लायफैदोंनो होननानै बुंनाय गोबां जों खोनायो नाथाय बे बिषयाव इसोरनि बोसोना मा बुङो नायदोनि लेबि बिजाब 19:31 सिरि गोथैफोरनि जिउजों जायफ्रा सानज्लायो बिसोरनियाव परामर्श लाहैनो नाङा नङाब्ला नोंसोर सुवा जागोन आंनो फोरबु नोंसोरनि इसोरा प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर इसोरनि बोसोना मा बुंदों गोथैफोरजों रायज्लायनाय डेट मिन्स सैतानफोरजों रायज्लायनाय बै जिथु आत्मा रायज्लायनाय होननानै बुङो बे जाहैबाय सैतान लुसिफारजों रायज्लायनाय आरो बेखौ खालामनो होथाराखै मावनो होथाराखै मा होनदों सुवा जागोन होननानैसो बुंदों जोंनि रायज्लायनाया सोरजों रायज्लायनांगौ बे जाहैबाय इसोरजोंसो रायज्लायनाय अनजाग्रा प्रियफोर साबधान जागोन ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे माखासे पइन्ट्सफोरखौ मोननानै बे बाइबेल रिफारेन्स बे बाइबेल सिरिफोरखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोनदों जे थारैनो बाथ्राया मार जों गोबां समाव सोरबा थैना थाङोब्ला गियो गोबां बाथ्राफोरखौ सानसेनि उनाव साननैनि उनाव खोनानो मोनो जे आमुखा थैना थांनाया रायज्लायफैदोंमोन आंनियाव फैदोंमोन आमुखाजों नुजादोंमोन आमुखिजों नुजादोंमोन बायदि रोखोमनि बुङो बिनि उनाव जों सानो जे थैनाय जिथु थैनानै थांनाय जिथु आत्मा बे आत्माया फैफिनदों होननानै गोबां मानसिफोरा सानो नाथाय अनजाग्रा प्रियफोर बे साननायनिफ्राय गावखौ हमथानानै थागोन नङाब्ला सैताना जोंखौ थगायबाय थागोन जोंनि फोथायनायखौ लोरबां खालामगोन मानोना जोङो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों रोखा जादों जोंनि जिथु आत्मा बे आत्माया थैनायनि उनाव लोगोनो इसोरजों लोगोसे थायो न्यायनि थाखाय सहैयो दा बे बाथ्राखौ गोसोआव लागोन बे आत्माया फिन फैनानै जोंखौ थगायनो जोंखौ ठाट्टा खालामनो जोंखौ एदावनो जोंखौ माबा मोनसे खालामनो सिगिनो बे आत्माया फैफिननो हाया आरो पुनर्जन्म जाफिना बे बाथ्राखौ गोसोआव लागोन अनजाग्रा प्रियफोर मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन थैनाया जोंखौ सिगिनो हाया थैनायखौ माब्लाबाबो गिनो नाङा मानोना जोंनि आत्माया माब्लाबाबो थैया बे जाहैबाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों अरायबो थैनायखौ फेजेननो हाबाय मानोना जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेननानै दिन्थिबाय जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो जायहा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बियो अनन्त जोबनो गैयै जिउखौ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे मोनो सानसे जोङो बयबो सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सहैगोन जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे अनन्त जिउनि थाखाय थानो मोनगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे बाइबेल मेसेजखौ बेसेयावनो दोनथ'बाय फैबाय थानाय समाव मोनसे गोदान इसोरनि बोसोन लानानै फैसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जे मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ